ओइ मानसि होनदोंमोन आंखौ आंथ' थैनोबो हासिगौलै जाबाय आं अब्ला रायबाय हाय मा थैलाबायनांगौ थैनो मोना जारिमिनाथ' जाहैबाय जेब्ला आङो 1983 आव दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जायो बे समाव उपेन्द्र नाथ ब्रह्मआ सेन्ट्रेल एबसुनि सासे भाइस प्रेसिडेन्टमोन बे समाव करेन्द्रनाथ बसुमतारिया बिथाङा प्रेसिडेन्टमोन उपेन्द्रनाथ सासे वान अफ दि भाइस प्रेसिडेन्टमोन बिनि उनाव जोंहा रबिन चन्द्र मुसाहारि बेबो वान अफ दि भाइस प्रेसिडेन्ट बै समाव आरोखि बिनि सिगां आंबो जेरैहाय बै समनि आनलिमिटेड गवालपारा डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन प्रेसिडेन्ट खेबनै आं जानांदोंमोन उपेन्द्र ब्रह्मआबो आनलिमिटेड गवालपारा डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्ट जानांदोंमोन आरोखि बिनि उनाव 1986 आव जेब्ला जोङो एबसुनि कनफारेन्सखौ बै समनि दरं जिल्लानि रौता सारिआलियाव खुंदोंमोन बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि आफादगिरि हिसाबै उपेन्द्र ब्रह्मखौ जों आफादगिरि गायसनदोंमोन आरोखि बिनि उनाव 1987 निफ्राय 2 मार्चनिफ्राय जोंनि प्रेक्टिकेल बड'लेण्ड स्टेटहुडनि मुभमेन्टआ जागायदों आरोखि नाथाय खाफाला गाज्रि बे सोमावसारनाय समनि गेजेरावनो उपेन्द्र ब्रह्मआ केन्सार बेरामाव गोग्लैनानै बेखौ सिगाङाव चेन्नाइआव ट्रिटमेन्ट हैनो गोनां जादोंमोन भेलर सिन्थाय लांदोंमोन CMCआव बिनि उनाव राहा मोनियाव बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव बिथांखौ एडमिट होनाय जादोंमोन आमेरिकासिमबो जों बिथांखौ फोथांनो थाखाय लांनो सानदोंमोन नाथाय खाफाला गाज्रि लांनो थाखाय लाहार फाहार खालामनाय समनि गेजेरावनो बे 1990 1 मे अक्ट'खालि बिथाङा बे बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव जोबथा हां बोस्रोलाङासै सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै सोरखौ नेदों नों अनजालि रुम्बां खानाय बानानै रुम्बां खानाय बानानै सुजुनाय बिबारनि माला
सोरखौ सानो जिउनि अनसुला दरसि दरसि थायो मानो गाहाया मानि सोरखौ सानो जिउनि अनसुला दरसि दरसि थायो मानो गाहाया मानि थाखोमा दोहो दोहो खामगिनाय गोसोनि मोदै हुगारो थाखोमा दोहो दोहो खामगिनाय गोसोनि मोदै हुगारो सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै सोरखौ नेदों नों अनजालि रुमबां खानाय बानानै रुमबां खानाय बानानै मोदैजों सिख्लाफ्राय बिबारनि मालाया फागुननि सान्दुंजों रानथि